ब्रह्मा विष्णु महेश्वर एबा रांरासि मैथा हाजि बारि गंथाम बे मोनथाम गोहोगोरा बायदिनो क'क्राझार लकसभा बिसायख'थिनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन सरकारा दा बिजेपि, इउपिपिएल आरो एजिपि एबा एनडिए आसो। दिनै क'क्राझार लकसभा समस्तियाव जुदि गोहोगोरानि बाथ्रा बुङोबा आं दहायनो बुंदोंमोन जे ब्रह्मा विष्णु महेश्वर जायखौ गोदो गोदाय बर'फ्रा बुंदोंमोन रांरासि मैथा हाजि बारि गंथाम। बे दिनैहाय बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि जिखिनि जोंहा सरकार दङ बा एनडिएनि जायफोर जोंहा दोलो दङ, बे दोलोआसो दिनै बयनिख्रुइबो गोहोगोरासिन। मानोना थांनाय समाव बिटिआर ओनसोलाव दाङाबाजि आरो हारिजों हारि फोथायलायनो हायै बायदि गाज्रि थासारि सोमजिदोंमोन आरो सिगांनि सरकारा बिटिआर ओनसोलाव गोजोन लाबोनो थाखाय माबा मोनसे हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनाखै। मानोना थांनाय समाव नैबे ओनसोलाव दाङाबाजि जादोंमोन, हारिजों हारि फोथायलायनो हायै, मोनसे सम्पतिनि रैखाथि गैयामोन, जिउनि रैखाथि गैयामोन, गावजों गाव फोथायलायनो हायामोन। बे थासारि समाव बिथांमोननि सरकारा, बिथाङाबो जेराव डेपुटि चिफ हिसाबै दंमोन, दा बेनिखायनो बिथांनियाबो बे समाव नैबे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनो थाखाय माबा मोनसे बाथ्रा बुंदों, माबा मोनसे हाबाफारि लादों, बेखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो जाय सरकारनि दैदेननायाव गोजोन खौसेथि आरो फोथायलायनाया फैबाय, बे सरकारजों रायजो राजाफ्रा थागोन आरो जानो गोनां 7 मे बिसायख'थिनि बारा एनडिएजोंसो बारगोन, बेखौ जों आन्दाज खालामनो हायो। आरो प्रमद बर'नि सरकारनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाय दं। मानोना प्रमद बर'आ 32था गुबुन गुबुन माखासे मावथांखिफोर लादों, जायखौ सिगांनि सरकारा लानो हायाखैमोन आरो दिनैनि आसामावबो आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा लाखपति बायदेव, अरुणोदय मावथांखि बायदि मावथांखिफ्रा गोरिबनिफ्राय गोरिब न'खरसिम सौहैदों आरो बेवहाय गिदिर फिसा रावखौबो सायख'जासे लाखपति बायदेवनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रा गावखौनो सासे गोहोगोरा आइजो खालामनो हादों आरो बेनि गेजेरजोंनो गोजोननायखौ मोननो हादों। बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया बुङो। जयन्त बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो, फै जों आबुङै मिथिना लानि। देहानि गोहोखौ होनखो ना बले भटनि गोहोखौ होनखो आं बुजियाखै, खिन्थु दिनै क'क्राझार लकसभा समस्तियाव जुदि गोहोगोरानि बाथ्रा बुङोबा आं दहायनो बुंदोंमोन जे ब्रह्मा विष्णु महेश्वर जायखौ गोदो गोदाय बर'फ्रा बुंदोंमोन रांरासि मैथा हाजि बारि गंथाम। बे दिनैहाय बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि जिखिनि जोंहा सरकार दङ बा एनडिएनि जायफोर जोंहा दोलो दङ, बे दोलोआसो दिनै बयनिख्रुइबो गोहोगोरासिन। मानोना थांनाय समाव नैबे ओनसोलाव दाङाबाजि जादोंमोन, हारिजों हारि फोथायलायनो हायै, मोनसे सम्पतिनि रैखाथि गैयामोन, जिउनि रैखाथि गैयामोन, गावजों गाव फोथायलायनो हायामोन। बे थासारि समाव बिथांमोननि सरकारा, बिथाङाबो जेराव डेपुटि चिफ हिसाबै दंमोन, दा बेनिखायनो बिथांनियाबो बे समाव नैबे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनो थाखाय माबा मोनसे बाथ्रा बुंदों, माबा मोनसे हाबाफारि लादों, बेखौ जों नुनो मोनाखै। बे बाथ्राखौ हयथ' रायजो राजाफोरा निस्सय नोजोराव होदों। बेनिखायनो दिनैहाय जाय सरकारनि आमोलाव गोजोना फैबाय, जाय सरकारनि आमोलाव खौसेथिया फैबाय, जाय सरकारनि आमोलाव दिनै फोथायलायनाय फैबाय, जाय सरकारनि आमोलाव दिनैहाय बिदा फंबाय सानज्लायनाय फैबाय, जाय सरकारनि आमोलाव दिनैहाय जोंनि जिउनि रैखाथि, सम्पतिनि रैखाथि मोनबाय, बे सरकारनि जों निस्सय रायजो राजाफ्रा थागोन। आरो बेनिखायनो सक्तिशालि होननानै बुङोबा दिनैहाय एनडिए हिसाबै आं जायखौ बुंदों रांरासि मैथा हाजि बारि गंथाम, ब्रह्मा विष्णु महेश्वर, बे मोनथाम दोलोआवसो दं, एनडिएआसो दङ। आरो बेखायनो फैबाय थानाय 7 मेनि जिखिनि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि बारा एनडिएजोंसो बारगोन। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन।
बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों। आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।